मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोनलांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिब्रासा आयौ लथों दिब्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय Pani dalal ro, wan shog na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, laji na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, wan shog na ring ya deni ro. Jedo pani dalal ro, laji na ring ya deni ro. Hani nokha, engkamuni, engui dongzangmani. Ani nokha engkamuni engui dongzangmani usok jatongmani dini buba gorani mothों awo takhilai sithों dini buba gorani ima dini mokhang होंसेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोनलांथों दिनै बुबा गोरानि मोथों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिब्रासा आयौ लथों दिब्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय sobawo जोंबो सुबालाय सिना बुबा गोरानि sobawo जोंबो सुबालाय सिना दिनै बुबा गोरानि मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोथों आव ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमा दैनि मोखां होंसेथों जोंनाव फालो जानाय दङ दाख्लैल' गमरै थांथों जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोनलांथों
우바그라니 먹든 오바그라 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 오바그라 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 오바그라 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 게다 띠빨렌 마로 나이 마로 나이 아이게 수바 쫄레 나이 쫄레 나이 디브라사 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 디니마 타이 너 마로 나이 마로 나이 디니마 타이 너 마로 나이 마로 나이 오바그라 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 오바 उद्देश्य तामने बागै तिने बाइडेल खाइका बर जग्गा खाइजा खासाखारि पहिला न सानाय बाइक जे रेली जों मटर स्टैंड कसा मटर स्टैंड आमबासा तो गंड तैसा रूप गंगानगर मणिलगे रायमा बेली एटीसी कन्स्टिट्युएंसी ब्लॉक कमिटी एक दुईटा ब्लॉक कमिटी बाय तिनी बाइक रेली मटर स्टैंड जरा जों स्टार खाए बाजार yang Jail Road, Muni Pipe, Gas Bagan, Narenpur, kemudian kita juga abar orang Pai batak pakai. Baik rela tini Ganganagar ni sini blok presiden tu YTF, Raima Valley blok presiden, Khotrojo area, Mahino YTF ni tu ada youth ni leaders lo. Joint chairman tu sini loke. Ganganagar ni joint chairman, zonal joint chairman nokol area. थानाय 2021 बो इलेक्शन बातै जा बाइक रेली तिनी बस काका नक तो भिडियो रेकर्ड खाइजा नक साइमानानि को इनकाय अमहायनो जे फाइनाय 27 तारिख 28 तारिख YTF नि प्लेनारि सेशन स्टेट लेवल रवीन्द्र भवन उनाय अबनो जों बसकांगो लारविनो जोंनि जे प्रसाद YTF नि अमहायनो Raima Valley elaka simia Ganganagar simia अमहायनो चिनी जो ब्लॉक लेवल ब्लॉक कमिटी बाइक रैली उनका ब्लॉक कमिटी बाय तिनी जे बाइक रैली और नो नगजाखा चिनी आमसायनि YTF नि जे लिडारस दंनाय फाय कासो पाइखा अमहायनो लामा हाकजालुनि तो सफैलिया जों जे मेन एरिया बाजार एरिया तंनाय चिनी एलाका रक तो आमचाय एमने बाइक नि असे बांगिया बाइक से बांगिया जे मानमानि बिसिंतै सफैखा हाय YTF रन जे लगे तंनाय बाइक अपने लगे जरा कमा सिनियर सो तंगो बाइक नफां बगो बाइक रखा तिनी बंनो बां खाबाय खबाय हामबाय आपला मुसुगो बन बां हामबाय आपलो अमायनो YTF ni ongwibo Ganganagar block Raima Valley block ni ongoi tini je bike holka jeno or rally program no success khanen bai je chubaka okjno support khamani bai bongno ambai osungno sanai